Hello everyone, welcome back to my channel. आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। नै आं लेबु जानो नागिरदों। गोसो जादों लेबु जानो। उन्दुनानै दासो सिखारदों। मेगनानो बुलब बुलब नुदोंना? दे नायलांबाय था। नै लेबुआ हाखाजोबबावनाय आं नै एसे थाइनै हाखादोंमोन ओमफ्राय नै थाइसे दंबावो बेखौ हानोसै। दे नायलांबाय था र' हागोरनि। Udah sibuk berlari ya nak? Ini tuh make apa narong? Lemon. Ini tanya deh. अभी हम इसको छोटा छोटा पीस करेंगे, ये वाला इसी तरह उसके बाद हम इसको अच्छे से मिक्स करेंगे। Mana ada? Ini dulu deh. Sana. Lebu. Kurang macam tu baru sang kumla. चलो टेस्ट करते हैं। जांच ले। ये लो दोस्तों, लेबू खाओ, लेबू लेमन। enak boleh udah siapa lagi? Ada juga. Sana lah, nanti sih baik. Nèo đâu một lần. Dạ trong đi.
जाखांथारनोसै नै गैला होजोबसां मन'खाबायल' बिदै लोंनांगौलै दे जाखांबाय आखाइ सुनोसैलै दोनथ'नोसै आं भिडिअखौ बाय लोगोफोर